गावरां दैमारिमोन नामा नों? औ। ओमफ्राय नों हिनजावना हौवा मारलै? आं हौवासोमोन। Boom, bam, bam. माथो हिनजावसो नोंदां बेखौनो? ए हौवासो। ए थांदो। मा होनदों? हिनजाव जानानै फैबाय थायो आरो नों होमबा ना? औ औ। सेंग्राफोरखौ फाग्ला खालामजोब्बाय नामा नोंलाय? आं खालामाखै गावसोरसो जादों खोमा आं फाग्ला खालामाखै। खोनाबाय? आं हिनजावबा नोंखौ गोसथोनोसो सानबायमोन। नंगौ? औ। ए दालाय गोसो जाया? गोसो जायो आरो ना? आं मिथिया नोंसोरसो। जा समायना नुखायोलै नोंखौ हिनजावानो नंगौ? नंगौ? ए। फाग्ला जाजोबखाबाय माथो नोंनि महरखौ नुनानै। औ। सिख्लाफोर